आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। नैबे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिन स्किम, बे स्किमखौथ' नोंथांमोना मिथिखायो। बे स्किमनि जोहै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गोरिब सुबुं, सोहोर जायगा बा गामि जायगायाव थानाय गोरिब सुबुंफोरनो पाक्कानि न' लुनो थाखाय फाइनान्सियेल हेल्प खालामो, रांखान्थियारि मदद खालामो। नोंथांमोननो बेनि बागै मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। एबार गोदान आरोबाव जाय बिथांमोना थालांदों, न' मोननो हायासै, बिथांमोननो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ न' होनो थाखाय आरो गोदान सार्भे खालामनाय खामानिखौ जागायदों। नोंथांमोनाथ' मिथिखायो, नोंथांनि गामियाव ब्लकनि GRSआ फैनानै दाख्लैबावै फाइनाल ID नाम्बारनि थाखाय सार्भे बानाय फैबाय। दा नोंथाङा न'खौ बोरैहाय मोननो हागोन? नोंथांनि नामाव बे न'आ बोरै सेनसन जानानै नोंथाङा बोरै रांखौ मोननो हागोन आरो नोंथांनि सेनसन जानायखौ नोंथाङा बोरै मिथिगोन? जोङो बे नैबे भिडिअ'नि जोहै जोङो गासैबो आपडेटफोरखौ जोङो नायगोन आरो सेनसन जानानै नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव रांखौ बोरैहाय मोननो हागोन बेनि सिस्टेमफोरखौ जोङो नायगोन। मानो होनोब्ला प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिननि नैबे गोदाननि रां सोनाय नेमखान्थिफोरा सोलायदों। जोङो बे रांखौ नोंथाङा बोरैहाय, जुदि नोंथांनि नामाव न'आ सेनसन जायो, राङा सेनसन जायो, नोंथाङा बोरैहाय बे रांखौ बेंक एकाउन्टआव मोननो हागोन? जोङो बेफोर गासैबो आपडेटखौ जोङो नायगोन। जाय बिथांमोना न' सार्भे खालामजाबाय, जाय बिथांमोना गोदानै न' सार्भे खालामजाबाय, नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअ'आ मिथिनो लागा। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ इन्टारेस्टेड बा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आं गासैबो इनफरमेसनखौ नैबे भिडिअ'नि जोहैनो नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन। नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो नोंथाङा बर' रावैनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा मिथिबाय थानो सानदों, चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो नैबे भिडिअ'आव गासैबो आपडेटखौ जोङो रोखा रोखा जोङो नायगोन आरो बुजिनानै लागोन। दानिया जाय बिथांमोना सार्भे खालामजानानै जुदि नोंथाङा फाइनाल ID नाम्बारखौ जुदि नोंथाङा मोनबाय, दानिया नोंथांनि नामाव न'आ सेनसन जादोंना जायाखै, बे न'नि रां, नोंथाङा न' लुनो 3 किस्तियाव रां मोनगोन। बे राङा सेनसन जादोंना जायाखै, जेब्ला गभर्नमेन्टआ नोंथांनो न'खौ प्रभाइड खालामगोन, नोंथांनि नामाव सेनसन जादोंना जायाखै, नोंथाङा बेखौ अनलाइन चेक खालामना नायनो हायो। दानिया नोंथाङा बेखौ बोरै नायगोन? आं नोंथांमोननो बे सिस्टेमखौ खोन्थाहरनि आरो बेनि उनाव जोङो नायगोन मस्ट इम्परटेन्ट आपडेट, नोंथांनि बे सेनसन जानाय न'नि राङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव माबायदि सिस्टेमै राङा हाबगोन, नोंथांनियाव राङा हाबगोना हाबा, बोरै नोंथाङा बेखौ चेक खालामनो, जोङो बेफोरनि गासैबो आपडेटखौनो जोङो नायगोन। नोंथांनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट, जाय बिथांमोना गोदान न'नि सार्भे खालामजाबाय बा ID नाम्बार गोदान मोनबाय, फैबाय थानाय जुदि समाव नोंथाङा न' मोननोब्ला नैबे भिडिअ'खौ नोंथाङा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आं हाजासिम नोंथांमोननो नैबे इनफरमेसननि जोहै नोंथांमोनखौ बुजायनो नाजागोन। दानिया जोङो चेक बानायगोन नोंथांनि बे सेनसन जानाय नोंथांनि नामखौ नोंथाङा बोरै अनलाइन चेक बानायनो। नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन। नोंथांनि गुगोल क्रोम ब्राउजाराव थांनानै नोंथाङा सार्च खालामनांगोन PMGY रिपर्ट। नोंथांनि नामाव नोंथांनि बे न'आ सेनसन जादोंना जायाखै, न'नि एमाउन्ट, जिखिनि एमाउन्टआ बेंक एकाउन्टआव हाबगोन, बियो सेनसन जादोंना जायाखै, बेखौ नायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव PMGY रिपर्ट बेखौ सार्च खालामबानो जाबाय। लिंकखौ आङो भिडिअ'नि गाहायाव होखादों। दानिया नोंथाङा नैबे
F6 FTR ट्रेन्जेक्सन सामरी नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि नोंथाङा चेक खालामनो हागोन, रावबो बेयाव थगायनो हाया। नोंथांनि नामाव जुदि न'आ फैदों सेनसन जानानै, नोंथाङा अनलाइननो चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे हुमाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। हुमाव क्लिक खालामनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, आवास सफ्ट, बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे रिपर्टआव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि रिपर्टआव क्लिक खालामनानै दानिया बे पेजखौ नोंथाङा बोखोदो। बोखोनानै नैबे बेनिफिसारि डिटेल्स फर भेरिफिकेसन नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव अल स्टेट, नैबेयाव अल स्टेटआव नोंथाङा क्लिक खालामदो। गावबा गावनि स्टेटखौ बेबायदि क्लिक खालामदो। बेयाव आं जास्ट नोंथांनो डेम' देखायनि। बेनि उनाव दानिया नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामखांनानै बेयाव डिस्ट्रिक्टनि ब्लकखौ नोंथाङा क्लिक खालामदो, बेबायदि स्टेप बाय स्टेप। बेनि उनाव नोंथाङा गावबा गावनि PCDC खौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। PCDC खौ क्लिक खालामखांनायनि उनाव फाइनान्सियेल इयार नैबे 2025-26 बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसनखौ सिलेक्ट बानायबावनांगोन। नैबे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिन बेखौ नोंथाङा क्लिक खालामदो। बेबायदि बेखौ क्लिक खालामनानै नैबे केप्साखौ नोंथाङा नैबेयाव प्लास बा माइनास खालामनानै बहायदो। अब्लानो नोंथांमोना नोंथांनि नामाव नैबे न'नि राङा सेनसन जादोंना जायाखै नोंथाङा अनलाइन बेखौ चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया केप्साखौ बहायनानै नोंथाङा डेटाखौ बेबायदि डाउनलड खालामनानै नायनो हागोन। नैबेयाव नोंथांनि नामखौ नुगोन, नैबेयाव नोंथांनि नामखौ नुगोन, नोंथांनि नामाव न'नि फैसाया सेनसन जादोंना जायाखै नैबेयाव नोंथाङा नायबानो जाबाय। PMAY-G 2025-26 नैबेयाव जब कार्डनि नामखौ नोंथाङा नैबेयाव जब कार्डनि नाम्बारखौ नुगोन आरो नैबेयाव नोंथांनि हाउसनि स्टेटास, नैबेयाव सेनसननि नोंथाङा नैबेयाव स्टेटासखौ नुगोन, सेनसन डेट माब्ला सेनसन जानाय बे न'आ, आरो नैबेयाव सेनसननि एमाउन्ट न'नि राङा बेसेबां सेनसन जादों नैबेयाव नुगोन। लोगोसे बे फान्डखौ रिलिज खालामदोंना खालामाखै नैबेयाव नोंथाङा नुनो मोनगोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नोंथांनि नैबे 1,30,000 बे रांखौ गभर्नमेन्टआ रिलिज खालामदोंना खालामाखै, नोंथांनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार बानायना बानायाखै नैबेयाव नोंथाङा नुनो मोनगोन। एमाउन्ट रिलिज नैबेयाव 00 बेखौ बानायथ'वाखै। नैबेयाव नोंथांनि न'नि इन्सपेक्सन लास्ट इन्सपेक्सन इयर डेटखौ नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथांनि न'खौ माब्ला फाइनाल सार्भे खालामदोंमोन नैबे 2018निनो बियो, नाथाय जि गोदान दा बानायदों बे गोदाना फैथ'वाखै। जेब्ला फैगोन नोंथांमोना बेबायदि सिस्टेमाव नोंथांनि बे न'आ बा न'नि राङा सेनसन जादोंना जायाखै बेबायदि सिस्टेमाव नोंथाङा अनलाइननो चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। बेबायदिनो नोंथाङा चेक खालामबानो जाबाय। जेब्ला न' गोदाननि फैसाया सेनसन जागोन नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि नाम डिटेल्स नोंथांनि गासैबो बेयाव डेटाखौ बेबायदि चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया जोङो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेटखौ सावरायबावगोन। बे आपडेटानो जाहैबाय नैबे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिननि रां, नैबे रां हाबनायनि जोङो सिस्टेमखौ नायगोन। बे रां हाबनायनि सिस्टेमा जाहैबाय जब कार्डनि थ्रुयै हाबनाय जायो। जब कार्डनि नाम्बारजों नोंथांनि आधार कार्डजों लिंक थानांगोन, लोगोसे आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थानांगोन। बेखौ DBT सिस्टेम बुङो, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नैबे सिस्टेमनि जोहैसो रांखौ सोनाय जागोन। डाइरेक्ट आधारजों नोंथांनि बेंक एकाउन्टजों लिंक थानांगोन, अब्लासो नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबगोन। नोंथाङा नैबे DBTआ आधारजों बेंकजों नोंथांनिया लिंक दंना गैया नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै चेक खालामबानो जाबाय। जुदि लिंक गैया नोंथाङा बेखौ थाबैनो बानायनानै लाबानो जाबाय, नङाबा खिन्थु नोंथाङा रांखौ सोब्लाबो मोननाय नङा। दानिया नोंथाङा बुजिबाय। आरो मोनसे नोंथांमोननो आं आपडेट खोथा हरबावगोन, भिडिअआ गोलाव जाबाय। नैबे नोंथांनि आधारजों नैबे जब कार्ड नाम्बारा लिंक दंना गैया बेखौ नोंथाङा बोरै चेक बानायनो, आङो बे सिस्टेमखौबो नोंथांमोननो थाबैनो लानानै फैबाय दं। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय।
नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।